खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मारै होनांगोन दारिया माबायदि होननांगौ खोन्था मिथिंफ्राव होननाय बायदि जायो नामा इउटुबाव मा होननांगोन खोन्थाब्रा दे खोन्था आं रोङाना आरे आं दिनै हगारनो नागिरदों बानायनानै दे खोन्थायाबो देलै आं बानायनोसै नैयामाय दे खोन्थानालाय नों एसे एफा इउटुब नायो नोङोबा खोन्थालै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन अन्नानै जोबजासिम नायदो बयबो जाबा दाजा रोंबा दारों फिसा फिसा ओरैनो माने मा होनो बिदिखौ मोसानाय एक्टिं बानायलाबायनाय लाबोदों आरो नायदो अन्नानै सोंदों आं खोन्थानोबो रोङा आं रोङा होननानै आरो मा होनबावगोन आं गेमस्रिनावसो सोंहरनांसिगोनलै गेमस्रि आगैनावसो बिनानाव गोदै लिंना लानांसिगोन आं बेखौ जाबाय दे अन्नानै जोबजासिम नायदो साबस्क्राइब खालाम आरो अन्नानै सोलोंहांदोंसो नालाय जोबजासिम नाय ओमफ्राय सानफ्रोमबो लाबोबाय थागोन आं बिदिनो